Hello guys, welcome to my YouTube channel SaikhongVlog. नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बे जादों समा फुंनि 7ता जाबाय आरो गुड मर्निं दायो बिदिनोसै गामियावनो दं न'आवनो दं ओमफ्राय बोथोरा जोबोद गाज्रि जाबोदों माने गोसोम जाबोजोबदों बिराद अखा हासिगोन बायदि मोनदों आङो खिन्थु हायोब्लाथ' मोजां ओमफ्राय मा देखायलांबाय थानो दिनैनि ब्लग भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' लोगोफोर दायो आङो पुरि सावग्रोनोसै पुरि सावनानै एसे नास्ता खालामना लाग्रोनोसै ओमफ्राय आङो नैबे जा दखानाव पुरि सावगोन बेयो जोंहानि आइनि दखान आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै ओरैजाय सारायावहाय थावखौ गुदुं खालामगासिनो दं ओरैजाय मोननैसो सावखांबायानो आरो मोननैसो दंबावो सावग्रोना लानोसै पुरिखौ सावखांनानै जाग्रोना लानोसै आङो दाखालि दंफां गायदोंमोन फांबा बेयावनो एसे दै होनि नायनो हागोन नैबे फांसे ओमफ्राय नैबे फांसे ओमफ्राय ओरैजाय नैबे फांसे बे फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा बिराद मोजां बार बारगासिनो दं नोंथांमोन नेचारेलि माने गुसुनो सुदेम बार बारगासिनो दं नोंथांमोन नायनो हागोन नै बिफां लाइफांफ्राबो नै बायदेमलाय सिदेमलाय मोसागासिनो दं बेफोरबायदि माने गोजोन सुदेम बारखौ जानो मोनोब्ला देहाफ्रा थाजिम जायो साननाय हनायफ्राबो जाफुङो गासिबो जाफुंजोबो माने बांद्राय गरमबा टिउ माने खर'फ्रा खामानि होआ बांद्राय गरमाव नोंथांमोन दायो आङो न'आव मोनफैलायबाय आंनि न'खौथ' आरो मा देखायबाय थाबावनो ना नोंथांमोना एसे नुबाय थाखादों जानांगौ गुबुन ब्लग भिडिअफ्राव बायला जिलासो दाख्लै आरो दै लोमनायनिफ्राय बिराद लेथ्रा जाजोबनानै दङ दाथ' आरो साफाबो खालामाखै सिबाखैबो दाउ एरलाजोबनाय अमा उरजोबनाय बेफोरबायदि बिराद लेथ्रा जानानै दङ ओंखायनो देखायबाय थाला नोंथांमोना आंनि बे साइखंब्लग चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोननि सापर्ट अननायखौ अरायबो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों थेंक इउ फर वाचिं